Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ बियाम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। Good morning everyone. Important update. आंबो गिनांसिगोन नामा बे बाथ्राखौ खोनासंनानै? थारैनो आं जि बाथ्रा सोंदों बे सोंथि सोंनायनि थाखाय आंखौबो सोरबा हुमखि होसिगोन नामा? बे मोनसे कमेन्ट बेवहाय होनाय लोगो लोगोनो आंनाव मोनसे सोंथि सिखारदों। आंनि बेयावहाय मोनसे भिडिअआवहाय आंनि मोनसे सोंलु मैया आङो मोनसे गोबां सोंथि सोंनाय आं भिडिअ बानायदोंमोन बेवहाय बे कमेन्टखौ होदों। रजे बसुमतारी नानिया कमेन्टखौ होदों आं नोंथांमोननो बेयाव बिदि देखायदों खिन्थु आं नोंथांमोननि सिगाङावहाय बेखौ स्क्रिनाव होना होगोन आरो नोंथांमोना बेखौ लाइभआव नायनो हागोन आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनि बेनो जाबाय आं बेखौ माबा खालामना दोनदों बे जाबाय लाइभनि नोंथांमोना बेयाव थांनानै बेयाव नायनो हागोन कमेन्टआव थांबाय आङो प्रुफबो देखायदों नोंथांमोननि सिगाङावहाय आइ रेसपन्सखौ होना होदों आङो देलाय नायदो नैयाव क्लिक खालामदो देलाय स' नोंथांमोना सिनायगोना सिनाया बेखौ मिथिला खिन्थु आं बेखौ फरायना होनि हाग्रामा चिफ मिनिस्टार जानाय समाव बेबायदि मबाइल निउज इउटिउबाव होग्रा बुंग्रा गैयामोन आगै प्रकाश होनदों मिन्स आंनिख्रुइ देरसिन जागोन आब' रजेया होदों बै समाव आंनि आदाया क'क्राझाराव फार्स्ट निउज चेनेल दंमोन रजे बसुमतारी आब'नि बिदानि गाज्रि बाथ्रा बुंदों बेवहाय हाग्रामा होदों बेवहाय आं बे बाथ्राखौ बुंला हाग्रामा जाख्ल'नायखौ माने बे मोनसे दंबावो वार्ड आं बेखौ बुंला जाख्ल'नायखौ आदाया निउजआव होनायनि थाखाय आंनि आदानि अफिसखौ गावनि फिना दोननाय गुन्दाफोरखौ अफिसखौ बुख्रुबहोदोंमोन। Oh my God, बे आं बुंनाय नङा नोंथांमोना सोरबा बिनि सायाव इनकुइरि खालामो मायो आरटिए खालामो मायो खालाम खिन्थु बे आंनि होनाय नङा बे जाबाय पाब्लिकनि कमेन्ट आरो बे पाब्लिकनि सैथो बाथ्राखौ एक्सप्लर खालामना होनाया इट इज माय डिउटि इट इज माय रेसपन्सिबिलिटि गाइस आंनिसिम जि हायो आंनाव जि फैदों दिनै आं नुनाय लोगो लोगोनो गिनाय फैबाय आंबोथ' मैया बेबायदि बुंदोंमोन सोंलु सोंदोंमोन अब्ला बिथांमोननि आमोखाफ्रा ओरैबायदिफ्रा आंनि सायावबो बिदि खालामगोन नामा मोनसे आं थिंकिं फैबाय नङा होमबा स' दिनै मोजां खामानि मावनो खायसे सुबुंफ्रा ओंखारदों बै मोजां खामानि मावनो नागिरनाय माखासे खामानिखौ गुबुना दंस' खालामना होनो नागिरदों नायदो नोंथांमोना दाख्लै मागुरमारिनि फिल्डनि गाज्रि जे लेथ्रा ग्रिन बड'लेण्ड खालामनो नागिरदों दानि सरकारा बेखौ लेथ्रा खालामना होदों दा बेखौ थाब फट' खेबनानै आपल'ड खालामनायनि थाखायसो बिथांमोननि सुबुंफ्रा साफा खालामबाय स्क्रिनाव होनानै होनि आं नोंथांमोननि सिगाङावहाय बिथाङा आंखौ बुंदों ओरै थोरै आरो बिथाङा जानो हागौ बिथांमोननि मानसि आरो आं प्रफाइलखौ नायबाय बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि इयुथनि प्रेसिडेन्ट जिएस नामा आं स्क्रिनाव होनानै दा ओरैबायदि जागासिनो रायजो राजाफोर दा दिनै आं माखासे सोंथि सोंदों बै सोंथिखौ आं क'क्राझारावनो थांनानै सोंदों अब्ला आंनि सायावबो माबा मोनसे बेबायदि अफिस बुख्रुबनाय माख्रुबनाय बेफोरबायदि गुन्दागिरिखौ खालामगोन नामा थारैनो सैथोयै जुदि रजे बसुमतारी आब' बुंनाय बायदि बिथांनि बिदानि जे अफिसखौ बेबायदि बुख्रुबदोंब्ला अब्ला सानना नायदो माबायदि एसेबां गाज्रि आखुनि सरखार खुंबोदोंमोन 17 बोसोराव दिनै माखासे सुबुङा मोनथिया बिथांनि माखासे सुबुंफोरनि खामानिखौ बिनिखायनो खायसे सुबुंफ्रा मेगन मेसेबनानै फोथायदों आरो खायसे सुबुंफ्रा बिथांखौ सापर्ट होदों मानो होनबा बिथाङा बिथांमोननो लाइफ होदों बिथांमोननि न'खर बानायना होदों साख्रि बानायना होदों नंगौ नाथाय रायजो राजाफोर साख्रि आरो न' बे बाथ्राखौ साननानै रायजोनि जे पार्मानेन्ट डेभेलप बा रायजोनि जे जौगानाय हारिनि जे स्टेटास जौगानाय बेफोरखौ मावनायावहाय नोंथांमोनहा सोंनो थाखाय मोन्थाय दं बे नङाखि नोंथाङा बिथांजों सापर्ट होदों मिन्स नोंथाङा बिनि सैमा जानो नाङा खुला अपेनलि जानो नाजा सोर सैथो सोर गाज्रिखौ नाय नोंथांनि भट होनायखौ नोंथांनि सापर्ट होनायखौ सिङाव जे थानानै भट होयो बेखौ नोंथांनियावहाय रावबो नुवा आरो मोनसे बाथ्राखौ आं बुंदों मोनसे कुइसन होदोंमोन बेवहाय आं बे कुइसनखौ लादों हाग्रामा महिलारि सारा जुदि 17 बोसोराव बिथाङा जेबो खामानि मावाखै नाथाय आंबो नुदों
बेखौ माबोरै बिथाङा देरहाबाय थायो आरो बिनि फिननायाव सोर होदों मा मोनथिगौ ना बेयाव आं स्क्रिनशटखौ नोंथांमोननि सिगाङाव देखायनो बे आंनि फारसेनिफ्राय बुङोब्ला गोरोन्थि जागोन कमेन्टआव होदों आं बेखौसो बुंदों जे कमेन्टआव सासे सुबुङा रिप्लाइ होदों आं बेखौ स्क्रिनशट खालामना दोनदों आरो बे स्क्रिनशट खालामना दोननायाव रिप्लाइ होनाय दङ जे बिथाङालायनो रायजो राजाफोरनो इलेक्सन समाव रां रानो आं मिथिया रानो ना राना कि जाने पाब्लिकआ कमेन्ट रिप्लाइ होदों बेवहाय मानो होनबा इलेक्सन समाव बेबायदि दाङाबाजि जायो जे रां राननाय सोरबा ओरै गारि थांनाय ओरैबायदि थांनाय दावराव दावसि हेन टेन जायो कि जाने बे सासे पाब्लिकनि कमेन्टआ सैथो असैथो आं बेखौ मिथिला आं बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय कमेन्टखौ देखायना होबाय गोबां बेबायदिनो दङ आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनो हायो जे आं बेबो मोनसे बाथ्राखौ बुंबावनो सानदों बिटिआर एकर्डआ जुदि गाज्रिब्ला बिएसि बिटिसि एकर्डखौ मानो मोजां सानखो दिनै बिएसि बिटिसि एकर्ड खालामामोनब्ला बिटिआर एकर्ड जानाय नङामोन डाइरेक्ट बड'लेण्ड जागौमोन दिनै बिएसि बिटिसि एकर्ड खालामनायनि थाखायनो दिनै बिटिआर एकर्ड खालामनो गोनां जाबाय मानगोनां रन्जन दैमारि सारमोन मानगोनां गबिन्द चन्द्र सारमोन मानगोनां प्रमद सारमोन मानगोनां लरेन्स सारमोन दिपेन बर' सारमोन गासैबो बर' हारिनि दैदेनगिरिफोर बिथांमोनहा अब्ला सानना नायदो रायजो राजाफोर बिटिआर एकर्डखौ खायसे सुबुंफ्रा गाज्रि होनना बुंदों नाथाय बिटिसिआ मोजां जोंनि सिमाङा मामोन बड'लेण्ड स्टेट नाथाय जोंनि बड'लेण्ड स्टेटनि सिमांखौ फार्स्ट एकर्ड खालामना सोर दंस' खालामदों जोंहा मानाव गेदेर सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि सार खुलुमबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारमोन बिथांमोना एकर्ड खालामनानै दिनै उफाय गैयै खालामना होदों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मानाव गेदेर जोंहा प्रमद बर' सारमोननि मुभमेन्टखौ मानाव गेदेर लरेन्स इस्लारि सारमोननि मुभमेन्टखौ गबिन्द चन्द्र बसुमतारी सारमोननि मुभमेन्टखौ फेलें खालामनानै होदों बिआर नाब्ला एबा रन्जन दैमारि सारमोननि मुभमेन्टखौ बेबायदि दंस' खालामनानै होदों थेंक इउ सो माच भिडिअखौ नायनो थाखाय बे जाबाय नोंथांमोननि दिनैनि दिना जाबाय 28 मार्च जोबथारसिगोन बैसागो सफैसिगोन बयखौबो गोसो गोरबोजों एडभान्सलि हेपि बैसागु बयबो फेमिलिया रंजा बाजा था आरो अनलायलाय गावजों गाव गेदेरखौ खुलुम उन्दैफोरखौ बोर सारस्रि आशीर्बाद हो अननायजों सोलिफब बे बड'लेण्ड एरियाखौ नाथाय हायोब्ला पइन्ट टु पइन्ट रायज्लायनो डिबेट खालामनो नाजा फाइट फुइट बेफोरबायदिजों खालामनो दा नाजा थेंक इउ खुलुमबाय